खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिय'आव दं आं कमिदिमारि रादाबनि समाव दङ। थांनाय 5 अक्ट'आव बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'आ टेक्न'ल'जि इनक्युबेशन सेन्टार, माशरुम कालचार एन्ड फार्मिं, बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो फुड प्रसेसिं टेक्न'ल'जि लेब (CIT) क'क्राझाराव श्री रामेश्वर तेली, इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर फुड प्रसेसिं इन्डास्ट्रि बिथांजों लोगोसे EMS, MCLA आरो BTC अफिसियेल जयै नायदिंहैदोंमोन। बिथां मिरुनि मिनिस्टारआ खोथा होयो दि बिटिआरआव थानाय आबादारि आरो फिसा बिजों दामिनजों लोगोसे रायजो राजानि हेफाजाबनि माखासे सेन्ट्रेल फाउन्डेड प्रजेक्ट आरो स्किमफोरखौ हरनो। बिटिआरआव थाबैनो फुड प्रसेसिं बिथिं जौगाखांनायनि खामानिया जागायसिगोन होनना बिथां सारआ फोरमायबावो। डिजिटेल जागोन गासिबो बिधान सभानि MLA, MC, MLA नि आइ कार्ड बिधान सभायाव बिथांमोना आइ कार्ड स्वेप खालामना हाबनांगोन। लोगोसे खौरांगिरिफ्राबो डिजिटेल आइ कार्ड स्वेप खालामना हाबनांगोन। बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बिधान सभानि मोखाङाव स्वेप मेसिन आरो डिजिटेल कार्डनि बेबस्था खालामगोन होनना बुंदों। बे खोथाखौ बेरेखा हान्जा कंग्रेसआबो मोजां मोननायखौ फोरमायो। लोगोसे बर' रावजों प्लेट लागायगोन बिधान सभानि दरजा मोखाङाव। गुबुन रावजों लोगोसे बर' रावजोंबो लिरनाय थागोन आसाम बिधान सभानि रिजुलेन्स प्लेटआव। दिनै मिरुनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि केबिनेटआव गिबि खेबनि थाखाय नैथि फारिलाइखौ फोसावनो हागौ। आसामनि बारग' मन्त्रि बिथां सभानन्द सन'वाल बिथाङाबो मन्त्रिनि बिबान मोननो हानायनि जाथाव थानो हागौ। नाथाय दासिम माबे बिफानाव बे बिबानखौ मोननो हागौ बेनि जेबो फोरमान मोनथ'नाय जायाखै। मोब्लिब बिफाननि सोमोनांथाव खामानि जों रादाबनि गेजेरजों मोननो हादों। बिल मोननो हायैनि थाखाय कास्टमारनि न'नि मुवा बेसाद, टिभि, फेन आरो फ्रिजफोरखौनो लानानै थांबाय मोब्लिब बिफाननि बे जाथाया सिलचराव जादों। बराकनि लखिमपुर मोब्लिब बिफाना बिल होयैनि कानेक्सन दानना गालांगासेयावबो सिखावै खावनानै लानायनि जाहोनाव बासन्ती धुबे, जयप्रकाश गवाला, प्रदीप गवाला, सर सिंह, सियाम किशोर सिंह, युबेट ताम्बे सिंह आरो कामिनी सिंहनि बैफोर मुवा बेसाद लाना थांनायाव रायजोआव सोमोनांथाव जाथाय सोमजिदों। हादोराव गिबि खेबनि थाखाय 9 रायजोआव राजपाल थिसननाय जाबाय। 4 रायजोनि राजपालखौ सोलाय सोल' खालामनाय जाबाय आरो 4आ गोदानै थिसनजाबाय। जेरै मिरुनि मन्त्रि टावार चान्द गेहलोत बिथांनो कर्नाटकनि राजपालनि बिबान होयो। मंगुभाई छगनभाई पेटेल बिथाङा मध्य प्रदेशनि राजपाल जागोन। रमेशभाई बिथाङा त्रिपुरानिमोन आवगायाव, नाथाय दायो झारखन्डनि जासिगोन। बान्दारु दत्तत्रेय बिथाङा हिमाचलनिमोन, नाथाय दायो हारियानानि जासिगोन। सत्यदेव नारायण आर्यन हारियानानिमोन, बिथाङा नाथाय दायो त्रिपुरानि जासिगोन। राजेन्द्र बिश्वनाथ आलेखर बिथांनो हिमाचलनि बिबानखौ होबाय। PAS श्रीधरन पिल्लाई मिज'रामनिमोन, दायो नाथाय गवानि राजपाल जासिगोन। आरो हरिबाबु कम्पति बिथांनो मिज'रामनि रायजोपालनि बिबानखौ होनाय जादों होनना हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा बुंदों। बिहारनि गपालगन्ज गामिया दैनि सिङाव गोदोबाय। रोजाथार अखा हानायनि जाहोनाव जेराव गामिनि सुबुंफोरा जिउ खुंनायाव गोबां जेंना सैनांगौ जादों। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन, मानोना नोंथांमोना बेनि गेजेरजों गोबां बाथ्रा सोलोंनो मोनगोन। गोजोन्थों।